Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channel आव बरायबावबाय लोगोफोर ओमफ्राय नै आंहा दिनै बिहाव बिखुनजोनाव दंफैयो ओमफ्राय नै सासे बिजावजालि दङ बिजावजालि दुइसिन बे आंनि दाख्लै हाबा जागोदान प्रिभियास भिडिअ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय हामजोब्बाय दे नाथिं जाबाय बियो फुङाखै दाबो स' आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसैलाय लोगोफोर ओमफ्राय एसे बावफ्लाफैबाय आङो एसेल' बारा नङा एसेल' बेदर एवनायाव एसे लोगो मोनफैबाय ओमफ्राय दा बेदर एवगासिनो आङो स' दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बेदर एवनांगौ दाउ लकेल बेदर एवगासिनो आङो हालदै एसे खम जादों हालदै एसे होनोसै संख्रिसो हालदैयाबो नैबे थिनदांना औ ये बेदर एवनायाव आंहा लोगो मोनफैबाय आरो ओमफ्राय बेदरखौ एवफ्लाफैबाय आङो बाबा आलुखौ देखायै हनै आलुला Bibaइसो Anton नै जोंना बाबा मा मिथाइ मोनदों आबैया मिथाइ दोनफैखादों नोंना आबैया आयु मालाय बिबैया मिथाइ दोनफैखादोंनो र' दा दसे उनाव बिबै बिजौखौ देखायगोन आङो र' ज' थाबा देखायगोन आं एसे आलु हरसै गोलोमजोब्बाय आं ओंखाम ओंख्रि संनानै ओमफ्राय नै ओंखाम ओंख्रिलायनो बेदर एवनानै ओमफ्राय नै बेदर एवनायाव भिडिअ खालामग्रा आगैया बेनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आं बायदिखा दासिम नै आंहा जायखौ नायो बेखौनो आं बायदि नुयो आं बायदिखा दा नै नानिया आं बायदि नुयो दा र' ओंख्रियाव दै होग्रोसै आङो दै होखांनानै नोंथांमोननो आङो एसे न' देखायना होनोसै बिखुनजोमोननि न'खौ ओमफ्राय बिहाव बिखुनजोखौबो एसे देखायना होगोन दे दसथाथ' आंना ओंख्रिया नै दै होहां आङो दै होग्रोनोसै दै होनानै दसे उनाव लोगो मोनगोन जोंना बिखुनजोआ बेखौलाय बयलारजों माबाजों मा होनो खुमब्रा बयलारजों खुमब्राजों संनाय जाबाय ओमफ्राय ना फ्राय एवबाय नै बेखौ बिजावजालि एवदों ओमफ्राय आंहा दाउ आंना दाउ आयै बहा दंहैयो बायु मालाय बिबौनि ना नायदों नायानो देराखै दा दै बाबा दै नायदों नो आबौजों दै आयु नाया हनै थब्ल'दों बाबा मालाय नाया थब्ल'दों नाया थब्ल'दोंलै बाबा थप थप होनदों हनै एलाय नायदों हनै थप थप होनदों नाया बाबा बैलाय नाया थब्ल'दों नै लोगोफोर नाया फुख्रियाव ना जानांगौलै ना आबौ जोंहा फुख्रिनि ना जानांगौ गारि बारबाय एलाय ना नायदो दे बाबा गारि गाखोगौनो ओमफ्राय नै लोगोफोर आङो बिहाव बिखुनजोनि न'खौ एसे ओरैनो देखायना होबाय जा हायो
बाराबा आं देखायनो हानाय नङा ओरैनो एसेल' देखायना होबाय आरो आङो जा मामिबो फैफादों नै मामि आं लाबोफादों ओमफ्राय नै लोगोफोर आङो प्रिभियास भिडिअ एसे देखायखादोंमोन बिखुनजोखौ अब्लाबो आं एसे देखायना होबावबाय जोंनि बिखुनजोआ बेनो आरो लोगोफोर गरम गरम बुस्थु जानो नांला ओंखायनो थान्दा जाहैथों होननानै लोंसंबाय थाबाय आं मा बुस्थु स्प्राइट ए ओंखायनो लाबोखादों आङो बिहा स्प्राइट लानो थिनदोंमोन ओइ थाबायगासिनो मा जादों जिमु गोनां होननानै ओमफ्राय जादों आं जानाया ओमफ्राय जाजोबगौमोन आं ओमफ्राय उदैयानो हाला एसे एसेल' ओंखाम बाबा जाया दे बेखौ दे हाथिव होनो मिस्टिखौ जाया जाम जाबो लागासे एसे लादों आरो जोंना आइया लोमजानानै दंनो उदै सानानैनो उदै आलौनाय जाया बेखौ जाया बे मा होनदों बेखौ जानो सुखुवाखैनो बिहा ए वारिसखौ जानोसो आदा बे फाथियाव जिरायदो दे औ मेथाइया नोंना मिस्टि दानो बोरैबा मिथिगौ मिस्टिया बैखौ लोंजाबाय खा लोंफेराखै बे मिस्टि बे बिराद फुरे फुरे दौनो नागिरो दे दौहोआ जाहोआ गोदै नङा मिथिगौबाथाय सेसखा मिस्टिया जिबनावबो आं गैयाबाबो दादौखा मेथाइया लोंखाङाखै जाखाङाखै दानिया आलदाहाय मिस्टि Abou जायोथ' abou आबौ होनदो बिब'आ मालाय गुफुर जालायथारदो आबौ होन स्लिम स्लिम जादों जोंनाबो उदै देरलायथारबाय जोंनाबो एसे दासो आं निजोम जाबाय दा होनबाय थायो फैथोंसैसो होनदोंमोन लायदो होनदोंमोन आं बोरमायाबो सिथाराना गैया सोर लायनो जाबाय नालाय आंजों दस्रायाव सिथारदों दां बोरमा जानो बांद्राय इन्टारेस्ट मोनखाया बे जाय फैबा जायाबो फैला आव होनलाय आबौखौ न' खाथियाव माबा बे थिंखि दै दिंखि आयु बाबाया बोरै होनदों आबौनो खोन्थालाय बाबाया नोंसिना बाबाया बोरै होनदोंमोनलाय दे खोन्थालाय रायलायथार नङाबा खुगायानो सिरि थाया जिलायनाय एफा लाजिफ्लादे दे खोन्थादो दे नै बाबाया बोरै होनदों जोंना बाबाया थांलायबायसो बाबाया बोरै होनदों दे बाबा खोन्थालाय आबौनो या होनदों नामा नल माबा होथेजायो भिडिअ जिरायदो दे जिरायदो मा जिरायदो आं मिथिया गोलैगोन बाबा ए बयबो गेंजोबदो दे आबौ होनलाय बाबा आबौनि न'आव फैदोनो आबौ होनलाय सना फुंनिफ्रायनो मोनजायाखै आबौ होनलाय आयु बिदि जाबाय सोरबा आबौ होनलाय सना आबै आयु दुनसै दे दुनसै
बेवाय बायदि नुखायो हरखौ बेवाय बायदि नुखायो गैया मोखां थेखां खर'फोराव मा जानो नागिरदों हा केक बावनो आयौबा केक मोनजाबावसिगोन दे मा मोनजानो नागिरदों माम ओंखाम होनलाय ओंखाम होन ओंखाम आबौ होनदे आबौ होननाय दे ओंखाम जानोसै जोंहा दा माम जानोसै बाबा दे जाजोबदो बावनो हा मबाइल नायहोनोसै उफाय गैया मबाइल नायहोबासो एसे दर' जाखायो नै माम हनै माम सफैबाय बिब'आ ओरै बेनो दानजाहोथ'ला माबा मबाइल नायनानै दोनथ'दो मानो मानो जाहोथ'वा खुमब्रा दाउ मैथा मैथा बे मैथा बाथोन ना फ्राय पटल भाजि आलु दाउ लकेल यम जानोसै नोंसोर सानैजों बेसेबां जानोसै हा गोथाव मोनथारो आंहा सिन्जिखौ जोंनाबो रंजालु नोगोर जायो मालाबानो माबा साहा माबाबो माने मालाबा खामजोबदों नानियालाय जाला फैलाय जादों सानदों जादो होनबालाय आंनो जानायसो जाबजोबनो एथ' बुरजा ओंख्रियानो मोनसे मोनसे जावा जोंना Allah siapa ni bah? Pergi kaya. Senang. Iya. Allah siapa nak senang pergi kaya? Saya ikut lami lami, nong saya Allah saya suka kaya. Lo ya mama ni banyak dah lagi. Ini gue sana lagi dah di sebelah sana. Maya. Gue sana. Gwtao, kami sama lagi nih. Kecil kalau tidak ada. Lu biasa. Jauh dah pun kalau senang Gwtao. Itu bagus ya. Kita berkurung zaina. दलद थाया नै बाबुआ ओइ बिबैनाव फैनो मोननायखाय अयथासार गेलेदों दहाय एसे उन्दुदों बेसेनिफ्राय बिसिम मोनबाय बिसिखांबाय बैयावसो सादों अब्लाबो दसे उन्दुदों आराय घन्टा 2 घन्टा बे कारेन्ट थांबा जोंहा थांनो नागिरनाया अखा हाजाबाय लोगोफोर ओमफ्रायनो लोगोफोर अखा हानायनि गेजेरजोंबाबो न'आव फैनो हांखुर जाबाय आरो ओमफ्राय आङो एसे रेडि जाबाय आरो न'आव फैनो ओमफ्राय अखायाबो जुब जुब हागासिनो हनै ओमफ्राय जि होमबाबो माने गारिजों माबाजों फैनाय नालाय पेसेन्जार गारिजों फैनाय नालाय ओमफ्राय
5टानि सिगां ओंखारदों आरो लोगोफोरजों दादा थांसै उन्दुबाय आयै फिसालाय बाय बाय ओमफ्राय थांसिथ'दो उइ नायथार अखाया हो जाथ'वाखैना थासुमलि रुनाय नेनाय बायदि नुथारबाय थासुमलि रुनाय नेनाय बायदि नुथारबाय आबाया उन्दुबायसो स' लोगोफोर दायो गारियाव दं आरो 5टा जाबाय आरो लोगोफोर एसे मोनाबायबो आरो नै अखायाबो एकदम नागारा स' आं भिडिअ लानो उसुबिदा जाबाय लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जासिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर